आयै अबाव थांनो नागिरदों? मा खालामगोन मा खालामा मोनबाय दङ गामिथिंजाय थांना फैनि र'। सोरानाव नानि लानाव थांनो नागिरदों नामा? थाङा बिसानियाव। बिसानावनो थांनो नागिरदों न' नोङो बिजुलिजों रायज्लायनो? बेफोरखौ मा बुंदों नोङो बिहामजो हा? आंलाय बिजुलिजोंलाय मानो रायज्लायलाबायनो? बेजोंलाय माला रायज्लायनो नुदों नोंलाय? जानला मानला बुंबाय थानाङा दे। बेखौनो आरो माबानो लागायना हो रामोनदानो। बिदि नङा आयै, आं रावनोबो लागायना होआ। न'खराव आं नांज्लायनाय लाबोनो साना। आं मिन्थिगौ नोङो बिजुलिजों रायज्लायो। दिनैनिफ्राय रायज्लायनांला नोङो। मिन्थिगौ ना? रामोनदाया मिन्थिबाथाय नोंखौ रागा जोंगोन। नोंखौबो जुदि बिजुलि बायदि न'निफ्राय होखारहरोबा मा जागोन आयै? आं बिदि होखारजानो लुबैया नोंखौ। नों बेफोरखौ मा बुंबाय दङ बिहामजो? ना नोंसो आंखौ होखारनो गोसो दङ बे न'निफ्राय? आयै, नों आंखौसो उल्था बिदि बुंबाय। आं नोंखौ मालाबाबो बेफोरबायदि साना। आं दा बुंदोंबाबो मोजांनि थाखायसो बुंदों। आं हागौबा दानो रामोनदानो खिन्थानो हागौ, नाथाय आं खिन्थाया। आं बिदि नांज्लायनाय आं लुबैया। अन्नानै नोङो बिजुलिजों रायज्लायनांला। मा आं गामियाव थांबाबो बिजुलिजोंसो रायज्लायनो थांनाय जायो नामा? बिनि नाम्बारानो गैया। मबाइलावबोथ' रिसार्जखौनो सोनो होला। मबाइलावबो रिसार्ज होला आङो। आयै, नों थगायनाङा आंखौ। नों रायज्लायो आं मोनथिबोदों। सोर बुंनाय? नानिया बुंनाय नामा? नानिया? बे नानियाबो मोजां नङा, एकदम नाक खाथिसो मानसिया। नंखाय बाखाय खोथाफोरखौनो बिदि लागायलाबायना होदों। आं रायज्लायनानै थाङा आरो बिनि मबाइलजोंथ' आं मालाबाबो रायज्लाया। बा बिनि मबाइल बिनो। जियानो जाया मानो आयै, रायज्लायबाय दे। औ आंबो मिन्थिगौ। दा बिजुलिया हाजारबाबो नोंनिनो फिसाजो दिनै गाज्रिबाबो मोजांबाबो नोंलाय रायज्लायनो लुबैखागोन। थेवब्लाबो बिजुलिखौ निमाहा होथावजाया। आरो बिदाया मिन्थिबाथ' बेसेबा रागा जोंगोन। नों बेफोरखौथ' मिन्थिखागौना आयै? गोसोआव अन्थाइ होना दोननानैबाबो नों थानांसिगोन बिदिनो। गोसोआव अन्थाइ होनानैथ' थाबाय दङहाय, मिन्थिगौ ना? रायज्लाया आङो। बै नानिया ओरैनोसो बुंदों। गामियावबो ओंखारलांनो हाया। बे बै थालिर नानिया मानो खिन्थानांगौ दे आं रायज्लायो होननानै। थां सोगानासो हैगोन र' आंबो बेखौ बाराबा। नों नानिखौसो फोथायो आरो आंखौ फोथाया हा? आं मिन्थिगौ आयै, नों रायज्लायनांला दे। आं खिन्थाया दे। आं रामोनदानो खिन्थाया। नाथाय नों एबारनिफ्राय रायज्लायनांला। मिन्थिबा मा जागोन आयै? नोंखौबो होखारहरगोन। नों मिन्थिखागौ माथो बियो रागा जोंनो रोङा। थेवब्लाबो रागा जोंबाथाय गाज्रिथार होननानै। आंथ' बिजुलिखौबो मालाबाबो सानाखैमोन होखारहरगोन होननानै। नाथाय होखारहरबायना। रागा जोंबा मोजां नङा बियो आयै। नोंखौबो बबावबा बिदि होखारबा मा जागोन? दा नोङो बिजुलिजों जेबो रायज्लायथ'नांला आयै। लागिबा उनाव रायज्लायनो हागोन। बोसोरब्रैसोनि उनाव। रायज्लायालै बिहामजो। आं ओरैनो गामियावल'सो थाङो। दाखालिबाबो ओरैनो बिनि मबाइलखौ आङो बिनाय नायदोंमोनल'सो। बेखौनो बियो बिदि लागायना होबाय आरो नोंनि सिगाङाव। रायज्लायनायानो थाङा आङो। खथ' गियो आंबो रामोनदाया आंखौ होखारगोन होननानै। आं जेबोखौनो रायज्लाया मिन्थिबाय। दोन बिनि खोथा लानाङा। आरो खामानिफोर दङबा थां खामानिफोरखौ मावहैदो। आंहाबो फाखोसे गामियाव थांना फैनि। मा रायज्लायनानै नायनाय बोरैबाथारसो। मानसिफोरानो दाउ बिमा गोजा जेबो बुंनो हाया इसेबो। रामोनदायाथ' बेफोरबायदि नङालै, नाथाय बिसोरखौ जेबोखौनो बुंनो हाया। गावनि मोजांनि थाखायनो आङो बुंबाय, आंखौसो उल्था बुंबावो। अन्नानै गोसा गोसा बुंनाङा। नों थांमारा। आं नोंजों उन्दुगोन दिनै। गांजेमा गोसोम रानि, नों मानो बुजिया? मानो अनसुमा होननानै गाख्रबखो? नों थाङाना बेनिफ्राय। अनसुमा! मायो मा जादों? आमाय, नों मा खालामदों आनैखौ? आनैया मानो एसेबां गोसा गोसा गाख्रबदों? मा खालामदों आमाय नोङो? अनसुमा आं जेबो खालामाखैलै। बियो माने आंखौ नुनाय लोगो लोगोनो शक जादों। माने आं खोमसि खोमला माबाना फैदोंना, बियो आंखौ होनना सानाखैमोननो। आमाय, मा बिदि खोमसि खोमला फैयो नामा? मानसिखौ बिदि सिगियो नामा? औ आंनिनो गोरोन्थि जाबाय। आं हाबना फैफ्लांबाय। नों मा बुंदों बेफोरखौ गांजेमा गोसोम रानि? आंलाय नोंखौलाय मानो बुनो नागिरनो? आमाय, नों मानो आनैखौ बेफोरबायदि खालामबाय दङ? नङालै भागिन, आं जेबो खालामाखै बिखौ। आं हाबफैदोंमोनल'सो। थगायदों नों सानैया। मा जाबावनो आमाय नोंजोंबो। थां उन्दुयै थां। हर जाबाय। आंबो उन्दुलांहांसो जादोंमोन। दे जागोन दे, आंनिनो गोरोन्थि। आंबो उन्दुनोसै, नोंसोरबो उन्दु। थां नोंबो उन्दुहैदो। आनै।
अनसुमा नंगौ नोंसा आमाया आंखौ बुनो नागिराखैमोन थेवब्लाबो बियो आंखौ जिनाहारि खालामनो फैदोंमोन आं गिबाय अनसुमा आं गिबाय अनसुमा नों थानायखायसो नों गैयामोनबा आं दिनै जिनाहारि खालामजागौमोन रेप खालामजागौमोन आं दिनै सिरथा नै सिरथा नोंखौ आमाया जेबो खालामनो हाया आं दंना नों गिनाङा आनै आं थानायाव नों गाबनाङा नों थानायखायसो अनसुमा नों गैयाबा मा जामारगौमोन फारसेथिंजाय नोंसा नोंखौ लिंहरगासिनो नों थांबा आंहा मा जागोन सरि अनसुमा नोंजों गोबाबफ्लांबाय आं जेबो नङा आनै आं बेफोरखौ सानाखै बे आमाया नोंखौ मानो बेफोरबायदि जबरदस्ति खालामनो फैबाय दङ आनै नंमारगौ आं थानायखायसो आं गैयामोनबा मा जामारगौमोन बेनोथ' अनसुमा नोंथ' सानसे नङा सानसेबाबो थांगोन आं बे बोरायजों बिदि जिनाहारि खालामजानो हाया थैजासिम अनसुमा मा जागोन मा जागोन बुंलाय आनै थौ नोंखौ लाना खानोसै आं मा होनदों नों अनसुमा नों आंखौ लाना खानोसै औ आनै थौ सानैबो गुवाहाटियाव खारना थाहैनोसै गुवाहाटियाव नों आंखौ लाना खारमारनोसै औ आनै औ रागा जोंबाय आं दोखो आमाइखौ सासे सिख्ला गोरलैखौ बियो साला जबरदस्ति हाबा खालामबाय आरो दा बियो जिनाहारि खालामनो सानदों बिदि मालाबाबो जानो होनो हाया आं थासान्दियाव जागोन सना जागोन थांगोन आंथ' दिनै बेसेबा खुसि जों गाबोन फुङावनो खारलांगोन बेनिफ्राय आंना आखायाव बारा फैसा गैया नोंनियाव बेसेसो दङ आनै आंनाव एसे दंसाबो 5,000 दङ नोंनियाव 5,000 आंनियाव 3,000 7,000ल'सो जागोन जों रुम भारा थाहैनोसै ना सानैबो औ सानैबो रुम भारा थाहैनोसै जों आङो बिदिथ' खालामनो सानाखैमोन आनै नाथाय आमाइनि गाज्रि आखला बांद्रायबाय आं सुखुला आमाइखौ बुराय मांग्रां लाजियाबो मायाबो बियो मा सानो गावखौनो गाव सेंग्रा गोरलै सानो नामा बियो अनसुमा बे बोराय मांग्राङा साला फाफिया गावखौनो गाव बिराद सेंग्रा सानना लायो बेनिखायनो आंखौ हाबा खालामदों बियो थेवब्लाबो अनसुमा नों आंखौ लाना खानो ओंखारदों आं दिनै जोबोद खुसि अनसुमा आनै गाबोन फुङावनो बेगफोराव पेकिं खालामना दोनखा जों गाबोन फुङावनो ओंखारलांगोन बेनिफ्राय 4थायावनो ओंखारलांगोन 4थायावथ' एसे सोराङा खोमा दे 4थायाव रावबो सिखारा नङा बिदिनो 4थानि एसे सिगाङाव दे होमबा आनै नोंबो गस्लाफोरखौ सोना लाखादो आंबो थांसै दे थां बालाखौनो थाबिसा खाथि मारबाय आंनिया बेखौनो दाखालिबावै अजा बोराया आंजों दोखो बैथाला सैथाला होननानै रायजादों सिरि रायखोमाबाय दंमोन आं माने थाबिसा फुरा खाथिथाराखैमोन नालाय आयु सिमांना मोगथांसो जालायलांबायहाय बालाखौनि अब तो जन्दगि में खुशिया ही खुशिया बे गांजेमा गोसोम रानिया एथ'ग्राब गाज्रि मार अनसुमा होननानै गाख्रबमारदोंलै मा सानगोन बिसोरो दा आरो आया दा बेंगिखायसो खोनायैखायसो मान सनमान जाजोब होसिगोनलै बे गांजेमा गोसोम रानिया एबारनिफ्राय खाख्रबनासो उन्दुसिगोन आं बेजों खाख्रबगोन आं नाथाय बे अनसुमाया थांबासो जासिगोन खामानिया बे अनसुमाया मानो दाबो थांनो रोंला आं गाबोन आब'खौ फन खालामसिगोन गांजेमा गोसोम रानिया न'आव फैबाय होननानै होमबासो मोनथिगोन बिसोरो आरो बे अनसुमायाबो बांद्राय देखायबाय थादों बिराद बिमानिजों सिथाब नायनोसो सुखुवाखै आं बिसोरखौ हिज्रा नामायो बे अनसुमाया हिज्रा बिमानिजोंनो थाफाबाय थायो लोगो बायसि हिज्रासो खोमा बेनिखायनो बिमानिजों लोगो जाबाय थामारो बियो आरो आंनि फिलिंसखौ जेबो बुजि मोना आंनि फिलिंसखौ जुदि बुजि मोननायबा बियो न'आव थांगौमोन हिज्रायानो मार बियो हिज्राना गे बुङो बिदिनो मार बियो हौवाफोरखौसो गोसोथोगोन देनाङो बिनिखायनो हौवाफोरनि फिलिंसखौ जेबो बुजि मोना साला बे गांजेमा गोसोम रानिया मान सनमान जाजोब होसिगोनलै आंखौ मा खालामनाया मोजां जागोन र' आं नायबाय थांदों बे अनसुमायाल' थांथों आंनि न'निफ्राय गांजेमा गोसोम रानि नोंखौबो देखायगोन आङो आरो आं बेखौ बुंनायानो थायाखै बुदों होननासो लागायना होबावदोंलै बिदिबा सोर माबाया दे मानिया बिबो गाबै गाबैसो बुंदों बिनिखायनो अनसुमायाबो मानिफ्लांबाय
बे अनसुमायाबो आंखौसो गाज्रि सानो बेखौ मोनथियादि आङो बिनि हौवा बिजों उन्दुफानांगौ होननानै जाया साला बिराद लोगो सानैबो बिराद लोगो बान्धबी इसरा नङा माइबासो बिमायखौबो इसेबो सानसोआ बुयिखौबो बुदों होनना लागायना होदोंबा बिराद भुल जाफ्लांबायलै आंनिया बे गांजेमा गोसोम रानिनि बिमायानो लफावनो मोनजायोमोन ना आंनि फैसा थाखा दाबोथ' मोनजाबाय दङ आंनि फैसाजोंसो सोलिबाय दङ बेनिखायनो फिसाजोखौ ब्रा ब्रा हरदों आंजों साला आंनिबो गोरोन्थिलै आं लाबोनाङामोन बेखौ आंजों फैया होननानैलाय बुंखादोंमोन र' गांजेमा गोसोम रानिया थेवब्लाबोथ' दा हाबा जाबायना ओरै हाबा जाखांनायनि उनाव आरो बेफोर मालथु फालथु ओरैनो उन्दुनोल'सो थांदोंमोनलै आङो बेखौ जेबोखौनो खालामा होनखादों थेवब्लाबोसो अनसुमा होनना गाख्रबदोंलै बियो बा है खलथायानो गुदुं जाजोब्बायलै आंनिया मा खालामगोन मा खालामासो मोनलायलांबाय आं बिराद मोजां लोगो मोनदोंथ' अनसुमा हिजराखौ र' देखायगोन र' आंबो नोंखौ गांजेमा गोसोम नों नायबाय थाल' नों गावगायनि फिसायखौनो बेफोरबायदि खालामदोंना रागा जोंबाथाय रामुसिङा मोजां नङालै बे बाथ्राखौ मोनथिना ला दायं जोदौस्रि बादांगिया फैगासिनो आब' रुवाथिखौनो नागिरनांगौमोनहाय बे बुरैखौलाय बोरै हाबा खालामना होगोन दा आं बेखौसो सानगासिनो बेसे बार बुंनांगौ रुवाथिखौनो मोना रावखौबो सोरखौ मोनो आं दा नागिरनानै एसे बैसो जानायबाबो लानांसिगोन आरो माथो खालामबावनो उफायथ' गैयाना सिरथाथ' दानो जेबो बुंथ'नाङा मोनफैसिगोन बियो फैनोदि ओंखारदों गबदाजों बेखौनो रंजा बे आब'खौबो थां सोमाना होनोसो गोसो जायोहाय बाल खालि रुवाथि मोना होननानै बुरैरै हिनजावखौनो गबदाजों हाबा खालामना होनो नागिरदों मानो मोना नागिरबा मानो मोना बे गबदायाबो बुरैखौनो हाबा खालामगोन खोमा आं एसेबां बुरैफोरखौ बिहामजो गनायना लानो बायोहाय आयं मानसिया मोनफैसिगोन नामा औ मोनफैसिगोनथ' र' बेनिखायनो जेबो बुंथ'नाङा गाज्रि मोनगोन ना खोनाफ्लांबा बिबोथ' जबरदस्ति फैनो नागिराखैना दा नोंसोरो नांगौ होनबासो बियो थालांगोन नङाबाथ' थायाना देनाय नायग्रोनाय मानसिखौ आब' सफैबाय आङो ए गसाय माथो बुरैरायथार ए माथो नांगौनिबो बांद्राय बुरैसिन फै आगै फै न'खौ सिनाय हाखादों आरो ना बुंनाय लोगो लोगोनो औ हादों आब' हानायालाय गबदाया बिनो अ मोजांबा ओरैनो मोजां नंथारालै ए माथो आंनि जानो गोनां स्वामिया सेंग्राथारहाय आरो माथो न'आबो देन्जारखा आयौ आं मानो फैयाहाय लाबोबानो फैगोन बेथो आरो आंनि जानो गोनां स्वामियाबो एसेबां समायना सेंग्रा जांगिलासो ओमफ्राय नै उनाव जना थानाया आंनि बिनानाव जोदौस्रि खुलुमबाय दे खुलुमबाय बादांगि फैनालाय बोरैथ' मोनखो बरहिया आब' मोजां मोनसिदों आं रावबो गैया आंबो आरो थाबाय थानो हायाना आं गैयाबा रावबोआनो गैया दा आंनि बोरायाबो लोमजानानै दङ बेथो आं थांनांगौसोमोन दा उफाय गैया बेयावबो बिसोरनो सोर ओंखाम संना होगोन थाबाय थानो हाया आङो दा रुवाथि नागिरनो होदों आंखौ अबाव रुवाथि नागिरना मोननो बेनिखायनो हाबाखौनो खालामना होनोसै सानबाय आरो आङो बादांगि मोनाहाय आजिखालिनि दिनाव मालाय फरायजोबो गथ'फोरा अबावलाय रुवाथि मोनलाबायनो नोङो जि सानदों मोजाङानो सानदों दे आब' बेनोथ' आंथ' मोजांखौनो सानखागोन देनाय रुवाथिखौनो मोनबा लाखिगौमोनहाय नों रुवाथि थाया होमबा आं रुवाथि थाग्रा नङा मानोथ' रुवाथि थाया आजिखालि रुवाथिफोरनियाबो दरमाहाया बुरजा बुरजा जाबाय माथो थेवब्लाबो थाया आङो थौ बादांगि आं थाग्रा रुमाव थुनाय बेथो आंनिख्रुइबोसो बुरैसिन नुयो बाप्रे बे आब'आ खैना नायदों एथ'ग्राब बुरै खैना नायनांगौ होमबा औलै आयै माथो बुरै मांग्रांग्रांथारसो नोंनिख्रुइबोसो बुरैसिन नुदों आं मोखाङालाय साइस दङ देनाय थेवब्लाबो बुरैबायना थागोन अबावबा साइस बुरि मांग्रांग्रां साइस नुवाखै आं गोसो गैया आं एसेबां बुरैफोरखौ बिहामजो खालामनो गोसो गैयालै आंबो आयै नाथाय बे आयंआसो मा खालामो दा आरो उफायबो गैया आयै आयंआ थांबा जोंफोरनो सोर ओंखाम संना होगोन बिनिखायनो आयंआबो माने आयंआ साननाया मोजाङानो सानदों देनाय थेवब्लाबो एसे सिख्ला नायनांगौमोन बुरैद्राय दा सिख्ला नागिरबाबो मोननो नागिराना आरो आं जाबाय खरा सोर फैगोन आयै
दा आरो आयंआ थांहां आयं थांबा सोर ओंखाम संना होगोन रुवाथिबो नागिरना मोनाखैनो बिथिंजाय खोनियानो बुरै मांग्रांग्रां बेफोरो गासिबो मैनासिनि थाखायनो जाजोबदों मैनासिनि थाखायनो मैनासिखौ जेरावनो मोनो बेयावनो सेथिना दोनखा नोंबो आंबो खिन्थु सेथिना दोनखागोन साला पापिखौ मा दिन नुवाखै बिनि थाखाय साला सब धंस' खालामजुना होबाय बियो सोरबाखि एसेबां बुरैखौ बिहामजो गनायना लानो हायो नामा औलै आयै आं गाबनोसो ओंखारबाय बिथिंबो जाया दा मा खालामनो संना जानो हानायमोनबाबो बेलेग बाथ्रामोन संनाबो जानो हाया बिखा बिख्लो मावजोब्बाय दहायनिफ्रायनो प्रियाखौ आं वेटिंल' मोनबाय थादों सोरजों रायज्लायदों बे एसेबां गोबाव प्रिया सना आंखौ बेफोरबायदि खालामनाङा नोङो नों आंखौ मानो बिदि खालामगासिनो 1 घन्टा जाबाय दहायनिफ्रायनो फन बुगासिनो आं फन हरदों होननानैथ' मोनथिखादों बियो थेवब्लाबो मानो रिसिभ खालामाखै आंखौ बिदि खालामनाङा नों सना आं फाग्ला जागोन ओरैनोबा टेनसनखा आथिं खरा जाना दङ बिदि खालामनाङा सना आंखौ आं फाग्ला जागोन नोंबायसो एसेबां समायना सिख्ला जुदि आंखौ बिदि थगायोबा मा जागोन नोंखौ लानानैनो बेसेबा आङो दुगायो हरदों र' हेलौ सना नों एसेबां गोबाव सोरजों वेटिंमोन आं नोंखौ दहायनिफ्रायनो 1 घन्टानिफ्रायनो नोङो फन बुगासिनो नों आंखौ मानो उल्था खालामफिनाखै नों सोरजोंबा रायज्लायदों होननानै खेबसेथ' रिसिभ खालामनो हागौ ना उनाव रायज्लायफिननो हागौ आंखौ बिदि फाग्ला खालामनाङा नोङो जांग्राव आं मिथियाखैयानोमोन नों फन हरनायखौ नै दासो मिथिबाय मा दासो मिथिबाय दहायनिफ्रायनो फन थांबाय थानायखौ नों मिथियाखै नामा माबा आं थरिना रायज्लायदोंमोन आयासो रायज्लायदोंमोन आया रोङाना जेबो मा नोंसो आयासो रायज्लायदोंमोन दासो गोसोखौ एसे स्रां मोनबाय दे आंलाय नोङो सोरजों रायज्लायदों सना आंखौ बिदि खालामनाङा दे आं ओरैनोबा खरा जाना दङ बेसेबा टेनसन नोंबो जुदि आंखौ बिदि टेनसन होयोबा नों जुदि सोरजोंबा लोगोफोरजों रायज्लायदोंबाबो आं जुदि हरोना नोङो खेबसे रिसिभ खालामनानै ओमफ्राय बुं दे लोगोजों रायज्लायदोंबा आलासिफोरजों रायज्लायदों होननानै हे माबा आयासो रायज्लायदोंमोन होनना बुंदों ना मानो बुजिया नङा माने आं बाथ्राखौ बुंना दोनबाय ओमफ्राय सोरजों रायज्लायदोंमोन आया स्क्रिनशट हरनाय मा नों आंखौ फोथायाखै जांग्राव स्क्रिनशट बिदों नोङो नों आंखौ बिदिसो सानबाय आरोना नोङो हाजार बिदि लेंग्रा खरा जाना दंबाबो आं नोंजोंनो हाबा जागोन होनना सानो नाथाय नों आंखौ दिनै बेफोरबायदि बुंबाय खोनासंनाय सना नों गाज्रि मोनबाय नामा आयौ दाननासो होबाय माथो है आंबो माने स्क्रिनशटखौ बिनांगौ दुखु मोननानै गाबनानै दाननासो होबाय माथो है र' आं हरबावनि फनखौ हरबावनि रिसिभ खालामला नोङो मानो रिसिभ खालामला नोङो नों आंखौ एसेबांथ' गाज्रि मोनबायना रिसिभ खालाम आं बुंला एबारनिफ्राय रिसिभ खालाम मेसेज हरनि र' मेसेज वाट्सएपआव दिननिफ्राय बिदि जेबो बिला होननानै फोथायगोन आं नोंखौ एबारनिफ्राय फोथायगोन होननानै बिदि मालाबाबो आं सानला होननानै